दालां होबा थाब नांखागोनलै सयथि। आं दंफैयो नैबे गसाइगाव महकुमानिनो सिङावहाय थानाय नैबे सराइबिल बियाबनि नैबे रानिपुर गामि। बे रानिपुर गामियाहा नन्दिपुर भिसिडिसिनि सिङावहाय गोलैयो। बे गामियावहाय नैबे मा दै मोनलाय बेखौ फेकुवा नैबे फेकुवा दैया नैबे गामिनि थागिबि बिथांमोनखौ गोबां खहा खालामदों हा खुरखानायजों। नोंथांमोना नुनो मोनदों नै आबाद बे दै खुरखानायजों गोबां आबाद फोथाराबो खहा जानायखौ बे समाव जोङो नुनो मोनदों। आच्छा आदै माबानिफ्राय खुरखाया बियो खुरखानायाथ' गोबावसै औ मथा मथि 10-12 बोसोर माबासो जाबायदां खुरखानाया। ओमफ्राय बे खुरखानायखौ सलुसन खालामनो थाखाय नोंथांमोना सिगां नाजायाखैमोन नामा? आगोलाव नाजादोंमोन, नाजाबाबो दा ओरैनो नायफैयो ओरैनो थाङो, खुनु खामानि जाफैया। ओमफ्राय बै बाराव खेबसे बे माबामोन बालेमोन नामा, बालेमोन फैबाय, बिसोर फिसिं बर्डार फिसिं होलांबाय। दा बे बर्डार फिसिं होनायाबो नै गुगाजोब्बाय। दा बिनिफ्रायथ' बे जोंनि EM साराबो आगोल फैदोंमोन। दा बिथाङाबोथ' फैनानै बांद्राय खेलखौनो खालामनाय जायाखिसै। दा जोंबो थांनोबो रोङाखिसै। दा बेवहायनो एसे बारासिन जाबाय आरो दैया। ओमफ्राय दाथ' नै माथो खालामबावनो, जोंनि गामियानो जोबस्रांजोबलांसै नै। दा जों बेखौनो आसा खालामो बे UPPL दोलोनिफ्राय बिथांमोना दिनै नुजाफैनो हाबाय। जों दिनै बे खामानिखौ जुदि मावलाङोब्ला जोङो दिनै बेखौनो गामिनि गासै मानसिफ्रा गोसो खुसि जागोन आरो जोङो दिनै बिथांमोनखौ बेखौ मावलांनायनि थाखाय जोङो गोजोननाय थाबाय। आरो जोंनि गामियाथ' गोदो गावमायनो गुवारमोन। दा बे दैनि जुनैनो हरै माखासे खावसे थानांबाय। माने बे दैजों खुरखाजानानै माखासे खालामबाय आरो माखासे हरै खालामनांबाय। ओमफ्राय दा जोंना आरो माखासे फैबाय। दा गामिया खावनै जाना फैबाय। दा उफाय गैला। दा जेरखम दिनै बिथांमोना दिनै जोंनि गामिखौ मदद होनो होननानै अननानै जुदि मावना फैबायब्ला जोङो बेखौ जोङो जाहाथे बिथांमोनजोंनो जोङो थासिगोन गोसो गोजोनैनो। जाहाथे बिथांमोना जोंनि गामिखौ गोसो गोजोनै खालामना होलांनो हायोबा जोंहा ओंखायनो आङो दा बेखौ दिनै बिथांमोनखौ बे जोंनि खामानिखौ मावफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय आरो गोजोन्थों। जों मोनथिनो मोन्दों बावैसो सिगां जायनाखि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि बिथाङा राजु कुमार नार्जारि बिथाङा बेवहाय बे जायगायावहाय फैदों। फैनानैहाय बिथाङा मा बुङा? बिथाङाथ' बुंदोंमोन जोङो मावना होलांसै। जि जायगायाव नोंसिनि गामिखौबो जोङो बिराद गाज्रि नुबाय। दा जोङो बे दैखौ जोङो बोसोरफ्रोमबो मा होनो बेखौ जोङो खुरखाबाय थानायखौ जों खामानिखौ मावना होबाय थासिगोन होननानै बिथां राजु सारा बुंनाय जाबाय आरो बुंलांनायजों लोगोसे दिनै बिथांनि हान्जाया फैनानैहाय बे खामानिखौ मावनो जुरिफैबाय आरो बे खामानिखौ मावनो फैबाय। आच्छा। आरो जों मिथिनो मोन्दों बैजोंहाय बे दैखौहाय, बे दैयाथ' दा बेजों फैनाय, दा बेखौहाय बैजोंहाय खेनसे जावफ्लंसिगोन होननाय खोनानो मोन्दों। दा बेखौथ' जोंबो बुंदोंमोन, आगोलावबो जावफ्लंनाय दंखायो। दा बेखौ जावफ्लंना होयोबा बे एसे ओरै गोथों थांगोन आरो दा बासो नैबे जोंनि ओरै गोदान न'फ्रा गासिबो जाहाथे खारनांगौआ जाहाथे खारनाङै। जों नुनो मोन्दों नैबे न'आबोथ' मोनथारसै थानोसै। बेनिफ्राय आरोबाव सिगां बैफोराव आबाद फोथारमोन नामा? बे गासिबो आबाद फोथारजोबमोन। आबाद फोथार। बे दैया हरैजोंमोन नालाय। ओमफ्राय बे आबाद फोथारखौ जाहैजोब्बाय। बेखौ जाजोबनानै दा बे दैया आरो हरै थांथारबाय। बै नन्दिपुर गामिखौसो मोनहैसिगोन। दाथ' बियो बैजोंहाय सहैबानोथ' जाम्फै मोनहैसिगोन। जाम्फै मोनबाथ' बेखौ लाखिनो हानाय नङा। दा ओंखायनो बेखौ बिराद सिन्था खालामदों आरो जों। दा बैजोंहाय जावखासिगोन आरो। दा बेजों जावखानो जोङो बुंदों। दा बिथांमोना मावसिगोन बेखौनो। दिनै मावसिगोन। गारिया फैगासिनो दं होनदों। गारियाबो फैगासिनो दङ। दा बिथांमोना बेखौ मावसिगोन दिनै। मावनो हायो बे बिथांमोननि सायाव। दोलोनि गाहाय नेहाथारि बिथांनि बिथोन बायदियैनो गसाइगाव जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरि बिथाङा बे जायगायावहाय बाहागो लाफैदों। बे जायगायावहाय बाहागो लाफैनायजों लोगोसे बिथाङा जायनाखि नैबे दैनि खुरखानायनि जेंना बेखौहाय सलुसन खालामनो थाखाय बिथांमोना अलरेडि दिनैनिफ्राय मावसिगोन आरो गारिया फैगासिनो दं। दा नोंथांमोना जायनाखि
फोरमायनांगौ बाथ्राया बेनो नंगौ बे गामिया गोबां सिगांथ' बैजोंनोमोन होननाय मोनथिदों आरो माखासे गामिया हरिबारिनो थाबोबाय दैजों खुरखाजायै 12 बोसोरसो सिगांनिफ्रायनो खुरखादों होन्दों नामा आदै 12 बोसोरसो सिगांनिफ्रायनो खुरखादों अब्लाथ' आगोल बे दैया अबेजोंमोन आगोल दैया बेजोंनो खामोन बेजोंआ खिन्थु फिसामोन आरो बेजोंना बैजों हौरिसोमोन दा बैयो माने ओरै फैथारबाय आरो एकदम ओरै फैथारबाय गिदिर गिदिर दा हरै दैबारिनाबो जों खुरखाजानो दंजोबो आरो नोंथांमोना थांबा नुहैगौमोन माने नोंसिनि गामिनि मेन समस्याया बेनो जोंनि समस्या बेनो आदसा आरो जों नुनो मोनबावदों लामाफ्राबो लामाथ' आरो जोंना अनेक गाज्रिजोब हरै आंनिथिंजायबो थांनांगौ लामा दंमोन दा गभर्नमेन्टखौ मा खावलायनो लुगैया दे बे समाव बेखौथ' गभर्नमेन्टखौ जोङो बुंबाय थायो लामाखौ एसे मोजाङै खालामना होफैदो जों बिराद बेकवार्ड जायगानि लामाखौ खालामना होसिगोन होन्दों ना नागा दाख्लै फैबा दाखालिथ' लामाखौ बानायनो होनो गाहाय नेहाथारि बिथाङा दाख्लै फैदों बावैसो सिगां बेयाव मा बुंना लामानि फारसे बे समावथ' आं गैयामोन नामा नों गैयामोन आदसा ओंखायनो नोङो आबुङै मिथिला जानो हागौ लामाथ' उसुबिदाथार लामा जों फैनानै नुथारबाय माने बिथांमोननि लामायाबो जोबोद गाज्रि आरो लोगोसे बै जायनाखि हाबजों फैनाय गामि नदिफुरनिफ्राय फैनानैहाय बिनि बे मा गामि रानिपुराव हाबफैनाय गामि बेयावथ' मोनसे दालां दङ ससे औवानि आरो ससे दंफांनि बेखौ बानायनो होन्दों ना होनाखै बेखौबो बानायनो होनो बानायफैया माथो एबार बानायसिगोन बायदि नामा बानायना बानायाथाय बेखौबोथ' बिथंखौनो बुंनाय जायाखै आदसा जिखुनु बानायना होबा मोजां बिथांमोननि गामिनि थाखाय मेन लामा बेनो जोंना मेन लामाया बेनो आङो नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय मेन लामाया बिसिना बेनो मेन दालाङाबो बेनो ओंखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ बानायना होयोबा बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बिथांमोननि गामिजों लोगोसे बिथांमोननि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो दिनै जायनाखि नोंथांमोननो फोरमायनांगौ बाथ्रा एसेबां सुंदों